बे समावहाय दिनैनि जोंनि सान्थिपुर गामिनि आं बे न'खरनो गारजेन आरो आंनि फिसालाया सोमावसार ब्रह्म JEE पास जानानै अरुणाचलाव दिनै पस्टिं जाबाय एडमिसन खालामनानै दा बे बेलायाव आंनि फिसालानि जे फोरोंनांगौ रांनि गोनांथि जानाय बेखौ दिनै जोंनि BPF पार्टिनि जा हाग्रामा सार आरो लोगोसे जोंहा बिथांमोननिनो माखासे दैदेनगिरि गोजौ लेभेलनि बिथांमोना दिनै फैनानै आंनो 3 लाख अनसुंथाइ होफैदों दा बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आंनि फिसालाया दिनै फरायनो थाखाय गोबां माने चान्स मोनसिगोन आरो आङो बे रांनि थाखायनो माने बिराद बिफदाव गोग्लैना दंमोन आं दाखालि मालायनावसो लाथ'लाबायनानै एडमिसन खालामहैदों दा बिनि थाखायनो दिनै मदद होफैनायनि थाखाय आं हाजार हाग्रामा सारनि आरो BPFनि पार्टिनि थाखाय आङो बिराद गोजोननाय मोनदों आरो जिबनाव आं बावनानै थांनाय नङा आरो आं जेब्लायबो बे पार्टिनि जानानै खामानि मावफालांबाय थागोन आरो आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।